बाथौफुरियाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा 32थि दुलाराय बर' हारिमु आफादनि गायसनथि सान फालिदों। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा खाथलिगाव बाथौफुरि बाथौ सिबिसालियाव सानसेनि बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंदों दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 32थि गायसनथि सान। हाबाफारि बायदियै फुंनि 9 रिंगायाव गौथुमनि फिरफिला बिरहोयो जिल्ला आफादनि आफादगिरि निकलसन बसुमतारी बिथाङा। गोथै सि बावो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि लोगो आफादगिरि जोंस्रां बसुमतारी बिथाङा। निकलसन बसुमतारीनि मेल सामलायनाय गनायथि सान फालिनायनि गेवलां मेलखौ जागायो 11 रिंगायाव। बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लानानै गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो मावफुं सोद्रोमा आगस्तास टिग्गा बिथाङा। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा अनसुमै खुंगुर बर' बिथाङा। गायसनथि सानजों लोब्बा लाखिनानै सानबानि हाबाफारिजों बारदै सिख्ला मोसामु बादायलायनायाव बाहागो लानाय मोसाखावरिफोरनि मोसानायबो दिन्थिफुङो हाबाफारियाव। गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गासैबो नायगिरि बिथांमोनखौ जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय जोबोद रोजा रोजा साबायखर थाबाय, गोजोननाय थाहरबाय। आङो दुलाराय बर' हारिमु आफादनि वान अफ दा सेक्रेटारि आं सासे, आरो जिल्ला आफादावबो बर्थमान बिबान लानानै खामानि मावगासिनो दङ। दा जों बयबो मिथिगौ जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि दिनै फैयै फैयै 35थि बोसोर जाबाय। 35थि बोसोरनि दिनैयो बे साननि दिनैयो ग्रोब जाबाय। बे सानाव बे हिसाबै जोंबो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा बे जोनोम सानखौ जोबोद गाजा गोमजायै फालिनो हायाखैबाबो एसे थेलेबलेबाबो जोङो फालिदों। बेजों लोगोसे बेजों लोब्बा लाखिनानै जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा बारदै सिख्ला मोसानायनि सायाव अलरेडि जों सानबानि मावबादा लाखांबाय। आरो बे मावबादा लानायाव बाहागो लानाय मोसागिरि दामगिरि फंबाय बिनानावमोननि दिनै जोङो बयनोबो फोरमान बिलाइजों राननाय जागोन। बे फोरमान बिलाइफोरखौ जोङो दिनै बे मिटिंनि गेजेरजोंनो जोङो राननाय जागोन। आरो जोंनि दिनैनि बे मेलाव जोङो लेंहरजानाय हिसाबै जोंनि गेजेराव मोनफैदों जोंनि 23 नं दिरा समस्तिनि मानगोनां EM आगस्त टिग्गा सार, आरो जोंनि मुसलपुर समस्तिनि बारग' EM अनसुमै खुंगुर बर' सार, आरो लोगोसे गोबां समाज सिबियारि जोंनि गेजेराव मोनफैदों। दा बिथांमोननि हाबाफारि जागासिनो दङ। दा जोङो बेखौनो खावलायनो सानदों गासै रायजो राजा बिथांमोनखौ, जाहाथे जोंनि बे हारिमु सिबिनायाव बयबो जाहाथे जोंखौ हेफाजाब मदद होयो हारिमु सिबिलांनायाव। दा जों बेखौ खावलायो। औ नंगौ, मोनसे बे जोंनि जिथु बागुरुम्बा दोहौ बियो माने वर्ल्डआवनो मुलुगनाङैनो मोनसे जोंनि जाथिनि जे कालचार, बर' जाथिनि मोसानाय होननानै जे माने मिथिजा होनाय बे बागुरुम्बा मोसानाया अलरेडि बियो जानानै थांखांबाय। बे बागुरुम्बा दोहौनि गेजेरजोंनो जोंनि बर' जाथिया गोबां माने हादर हादरसाफोराव मुंदांखा जाहैबाय। बे मा हारिनि मोसानाय? बे बर' हारिनि। दा बे मोनसे मोसानाया अलरेडि बिराद मोनसे दोहौ लाबोखांबाय, आरो बे मोसानायाव अलरेडि जोंहा 25,000 रां मोनखांलांबायानो। सानैसो एसे प्रब्लेमनि थाखाय मोननो दंबावोमोन, थालांनाय दंबावोमोन। सोरबा बेंक एकाउन्टनि एसे प्रब्लेमाव, नामनि प्रब्लेमाव बिथांमोनाबो अलरेडि दाखालि बावैसो मोनलांजोब्बाय। दा बेफोरखौ मोननायखौ निस्सय बिथांमोना गोसो दुंखांदों। दुंखांनानै दिनैनि बे जोंनि बे जिथु बारदै सिख्ला मोसानाय मावबादा, बे मावबादायाव बिथांमोना लैहोर लैहोर माने फैनानै बाहागो लाफैदों। आरो बेखिनियानो। फैबाय थानाय समाव बेबादिनो माबा मोनसे हिउजलि प्रग्राम जानायनि आसा दङ नामा? बेखौ दा जों बुंथ'नो हाया। आसा दं होननानै जों गावनो फोथायदों। अलरेडि आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सारा एसे खोथा होखादोंमोन बेनि उनावहाय दिल्लीयाव लांगोन होननानै। दा हयथ' दिल्लीयाव लाङो लाङा बे थिग जायाखै। निस्सय जों आसाबादि मालाबा बबेबा बोसोर मोनसे हयथ' लांनो हागौ। आरो बेखिनियानो।